हाग्रानि बिरादनो लायो आरो बिदिनो अभारब्रिज बियो फेन्सि बाजारनि ओरै लामा बारस'नाय अभारब्रिज आपेल लाबाय आपेल फेन्सि बाजार गुवाहाटी बिथिं बास स्टेन्ड गोदान बानायगासिनो बेयाव खनायाव चकाचक टाइल्स बिराद मोजां गोजौआव एखेबारे बार खोलो खोलो बारो आरो बिराद मोजां बै साइडथिंहाय सराइघाट दालांखौ नुहुरो एसेनो जुम खालामना होनो फुरा दंफां सिंजों आरो नै बिथिंबो दालां बानायगासिनो दं मोनसे बिथिं लिफ्टबो दं लिफ्ट दङ लिफ्टजों थांथ'ला आराम सिरिजों ओंखारलांसै गुवाहाटी पल्टन बाजार स्टेशन रेल स्टेशन वाव गार्डेन बार खोलो खोलो दाउथुआ गोदोनि पुराना ट्रेन ब्रिटिश जुगनि ट्रेन इन्जिन बेयो बानायनानै दोनदों माबायदि ट्रेन इन्जिना गोदोनिया
बेबायदि खारोमोन आरो बेजों Indian flag. Front side बिदि आरो सिगांथिंहाय ट्रेननि नामा बेयो नर्थ इस्ट कुइन आरो बेयो बै समावहाय दाबो नर्थ इस्ट कुइनानो नामा गोदो बे ट्रेना खारोमोन आरो नर्थ इस्ट कुइन ओंखाम जानोसै नै दायो चिकेन कारि राइस मोनथाम सेल्फ सार्भिस बेयाव